गामियाव फैलायबाय बेसर फुनो थुला लाबोनानै मास्कबो लाबोदों सिगांनि गस्ला गुसुं जाबाय बेसर फुनो फैनाय आंनो भिडिअसो लाग्रोबाय नै फट' मेनना एसे खामानि मावनानै ला आखाइ थिफुबाय नोंथांमोना केमेरायाव हमनो हागोन ना हाया आं मिथिया नासफोराबो जा मैला जाबाय हाबजोब्बाय एसे खामानि मावनायानो नै बोरै थिफुथारदो आखाइया माने ओरै बोबाय थानायाव बिफाङा नांनानै जादों खोमा आं पात्ताखौनो मोनाखै नै दोलालायबावबाय निला आलुदो दा मावथिद्राय ना बेनिखायनो बिदि जादों मेंबाय लोगोफोरनो गोलोमजोब्बाय एसे मावनायावनो सान्दुंबो गोसा नालाय बेनिखायनो मास्क गाननायखौ नोंथांमोना साननाङा आरो गोसोम जाजानो गिनानै मास्क गानदों होननानै माने आंनिया थांनाय बोसोरनिफ्राय एसे गन्थंनि प्रब्लेम जादों साइनिसनि नाब्लि गन्थंना बेनिखायनो माने धुला बाला हाबबाथाय साइनिसा थाबनो जाफिनो ना बांद्रायनो गन्थङा हेथेयो गोदनाया खालाबो बेनिखायनो आङो धुला हाबैजासे मास्क गानना फैदो आरो सोरबा सोरबा सानगोन ना गोसोम जाजानो गिनानै सान्दुंखाय मास्क गानदो आखाइ गोलाव गस्ला गानदो होननानै आखाइ गोलाव गस्लाखौथ' नंमारगौ गोसोम जाजानो गिनानै गानदो खिन्थु मास्कखौ धुला हेथेनायनि थाखाय गानदो आरो आङो गावनि देहाखौ गावनो माबानांगोन ना सामलायना लाखिनांगोन गावनो जोथोन लायाबा गावनो जुदि माने हानायाव लागै सेफटियाव थायाबा मा जानो नङा होमबा बेनिखायनो आं मास्क गानना फैदो आरो दा आङो दसे जिरायनानै नै दै लोंनोसै आइया साहा फुदुंनो थांदों सान्दुं गोसा जासोबाय बेनिखायनो आं ज'दों नै बेफोरो आइनि गायनाय मैगं नै मोदुफुल बैयाव दङ पानियालाव बै गाहायावबो बिराद बेलेग बेलेग रोखोमनि मैगं गायदों आरो बैथिंबो दङ माने कबि गायदो माबा गायदो आइया दैखौ लोंग्रोना लानोसै एसे थाजिम मोननायनि थाखाय आरो गांदोंमोन दाउखौआ जा मोजां गाबदों नोंथांमोना खोनादों ना खोनासंदे बेनो स्रिथा दलायबाय मा गासैबो रोंगौ नङा होमबा बाट खायसे दोङो आरो
उन्दैनिफ्रायनो जोनोमनिफ्रायनो गामियाव देरबोयो खिन्थु मा इसे फिसा डेभेलपसिन सोहोर बायदि थाफैबानो मा बेखौ रोङा आं बेखौ मावनो हाया आं साननोबो गियो बिदि बुङो बिदि मानसिफोरखौनो आं एटिटिउड देखायनाय बायदि मोनो गासिबो नङा देसन जायफ्रा नंगौ आरो बिसोरखौ बुंदों आङो नङिफोरा आरो माने दुखु मोननाङा आरो हामा मोननाङा आंखौ माने जायफोरा बांद्राय एटिटिउड देखायो बेखौसो बुंदों आङो माने हायाबाबो एसे सोलोंनांगौ ट्राइ होनाय जानांगौ बेसर फुनाय खालामा गासिबो आखाइ नङा होमबा ब्रेक टाइम सानियायैनो आइया साहा फुदुंना लाबोबाय लोंलायनोसै खानाय दोननायैनो मुरि आरो साहा गाइखेर साहा मावदो नालाय लोंखानांगोन मावनोनो माने लोंनोनो जानोनो मावदोना आइनो आइया नायदो भिडिअ खालामनायखौ ना मा आइया सोरदोबा लारदों नंदों जोंनिया हाफ टाइमा जोब्बाय साहा लोंखांबाय दा आरो स्टार्ट खालामफिननोसै फुफिनलायनोसै दा टाइमा जाबाय सानजौफुंनि 2:19 PM स्टार्ट खालामफिनलायनोसै आरो फुनायखौ स्टार्ट खालामफिननोसै ओइ उनथिबो दङ आरो मोनबाय साहा ता लोंखांबायना मास्कबो गानफिनबाय नै आइया फुगासिनो आं भिडिअ लाबाय थादों आइया फुगासिनो नङा दैमा नङा आं भिडिअसो लादो आइया बेखौ गोसोखांगासिनो फन मोनिखाय ओंखाय माने बेखौ फन हरदों होननानै फैदोंमोन आरो खाथियाव ओरैनो फिसाला गोसोखांगोन ना बयबो न' बेसरनि गेजेर गेजेर थोनथोन मैगं दङ बेखौ खालायनोसै आं दसे खमाय बेसर माने मोननाया बारा गैलाना गाबोनफोरसो फुनो जासिगोन बेखौनो खानोसै आरो आङो दाबसेयावनो खागासिनो मुथासे मोनबाय थुनथुनि जा फ्रेसखा खारै जाना हामगोन ना मोनबाथाय बेफोर मैगंखौ मायाव मोनो गामिनि दुब्लियाव मोनो जा फ्रेसखा ना मुलि बाहायदो ना हासार बाहायदो जेबो गैया अर्गेनिक दाबसेयावनो खागासिनो दोंसेयावनो खानोसै आरो आइया मालाय माबायाव गामियाव नै खनियालावबो गायो खेथि खालामसै आइया नै फैनानै माने इसेल' जायगायावनो बेलेग बेलेग गायसै आरो नै फान्थाव दङ बानलु दङ पानिलाव दङ बेनि उनाव कबि पियाज बायदि बायदि दङ आरो बैथिं गायदो जोगोनार नै बिथिंबो जोगोनार मैगङानो गोजा आरो फुरा नै फ्रेस बानलु मुलि सुलि होयि हासार होयि ओरैनो बेजोंबो थाइसोदो बेखौनो खानोसै आं एसे न'आव लांनो थाखाय 1 2 3 एबारनिया फैखागोन बायनाया गोथाव नङाना हाखरनि ना जानो नागिरनाया ओइ नाया बाल्थिं लाग्रा जादों फैमारदो 1 2 3 नाखाबाय बाबा 1 2 3 नाखाबाय खारबाय नांदोनो रजन फुनाय दोङो ना बेयाव सारबानो जेया नांथाबाय आइया बखनो जुजिगासिनो आरो माने बाबाया दैयाव हाबा नाथाय आइया बखनो थांदो आं सिरि भिडिअ खालामनानै नायगासिनो आइजों बाबाजों ना बखनो जुजिगासिनो आं आरो रजनानै खिन्थिगालाय जागासिनो गंगोथि ओमफ्राय सिरि भिडिअ लाहरबाय थादों आरो आङो सानैखौबो माने हाखरफोराव जनानै दहायनि खानाय थुनथुनिखौ नाजों खारै जानो होननानै आङो न'आवनो हाखर थानानै सारनो होनोसै आरो बाबाखौ नै आरो
न'निनो फ्रेस बान्दा कबि जाहैलायनोसै दा हराव बेखौ। सोनाब फैसालियाव सान राजायाबो दोबैलांबाय जारेरे गाब महर लानानै। बाट जोंनि खामानिया दिनै जोबदिया आदुरा थाबाय, गाबोन मावलायनोसै सोरांबाथाय। आरो बांद्राय मोजांबो मोनाखै, बेनिखायनो बासिग्लाव फुनायसै जोङो। आरो सानैल'ना आइजों आंजोंल'। दा जोङो गामिनिफ्राय ओजोंनि न'आव थांलायनोसै। खामानिखौ दोनथ'बाय। आंनि ब्लगाबो बेखिनियानो जाबाय आरो दिनैनि थाखाय। न'आव थांलायनोसै दिनैनि थाखाय जाथ'बाय, खामानियाथ' जोबदिया नै बेसराबो माने मोनजोबाखै। थांसै आरो मोनाबायबो नायनै सानानो हाबलांजोब्बाय गैला।